Bisa bisa. Bisa video lagi na. No. Mwider masih gostam nasib. Tikli dong nanti. Lele. Si kukla yo. Hello लोगोफोर गिबियावनो आङो आंनि गोदान ब्लगखौ गासिखौबो बरायनानै लाग्रोलायबाय लोगोफोर नै लोगोफोर आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान ब्लग लाबोलायबाय मानो होनोबा बे ब्लगा एसे गोबाव जाबायमोन दे लोगोफोर ओमफ्राय आं दासो हगारदों आरो नोंथांमोना अननानै गाज्रि दामोन बिराद गोबावनि उनाव आं दिनैसो ब्लग हगारसिगोन आङो ब्लग लाबोथाराखैमोन नोंथांमोननि सिगाङाव नोंथांमोना अननानै जोबजासिम नायलांदोलाय नै सासेया मालाय थाइजौ हानगासिनो जोंना मोनजोब्बायमोन आरो बिराद थाब मोनो जोंना थाइजौआ जाग्राबो गैया नालाय ओमफ्राय एसे लोगोफोरनो ओमफ्राय न'आवहाय आदा मोननो सोरनोबा हैनो होननानै हानदोंमोन आरो जोंबो जाख'नो हाया नालाय ओमफ्राय जि थाब मोनो मा खालामनो हारसिं सिरिजोबो गेसावबो गैया बिराद गोथावमोन आरो लोगोफोर राननानै हैनो होननानै सासेया हानगासिनो जि सान्दुं गोसामोन दसेनो जोबहैयो थाइजौआहाय जोंना लोगोफोर अब्ला नोंथांमोना अननानै नायलांदोलाय आंनि ब्लगखौ जोबजासिम अननानै गाज्रि मोननाङा आं बे भिडिअआहाय जुननिनोमोन आरो लोगोफोर ओमफ्राय आङो दिनैसो हगारबाय बिराद गोबाव जाबायमोन आं नोंथांमोननि सायाव भिडिअ लाबोया दिनैसो आङो लाबोबाय आरो लोगोफोर गोलोमजोब्बाय नै ओमफ्राय आंहा थाइजौ हाननानैहाय ओरैबायदि गरमखा बोथोरा ओमफ्राय सासेया नै मालाय होथारदों जानाया जि गोखै जानो हायो इयो हिन्जाव बायदि आंसो हाबावा जानो होथारदों लान्थिथि जानाया मोखां सोमथाबलायनाय हिन्जाव बायदि बिराद गोखै जानो हायो फाग्लासो नायलाय लाजिदो हिन्जाव बायदि लाजिस्लु जालायलायो थाइजौआ मोनबाय आरो हा थाइजौआ मोनबाय जोंना आयौ गरमानो थानो हाया लोगोफोर ओरैबायदि गरम नायनो नागिरबावलायो थैहां बरफहां जि गरमखा दसेनो मोनबाय जोंना थाइजौआ नै थाइसे दंबावोसो नै इयो मोनबाय जि गाज्रि हमखां खालायलायो मानसिया अबस्था गैया मोसौजों सायोना थाइजौ नुवाखै हानायखौ नै हासबेन्डआ आंना माबा माबि लिरगासिनो दङ आंखौ हेल्प खालामदोंमोन आरो एसे मोनायावहाय जि मोजां बिनि आखरा फिसा फिसानो ओमफ्राय आंना आरो एसेबो जाखाया जि गाज्रिखा आंनि आखराहाय फोसाबबाबो जाखाया जायोना जाखाया न' लोगोफोर नै जि स्र' लिरो आरो इयो फिसा फिसानो ओंखायनो लिरहोजायो आंजों मालाबा हास्लाबाबाथाय माबा माबि लिरनांगौ दंबा हेल्पफुल हासबेन्ड मोनदों आङो हेल्प होनो इनिया जोब्बाय लाइन थांलायबाय नै लोगोफोर बिनि अखानायै बेरेफुंजानि जोङो थान्दा ओंखारबोलायबाय जायै लोङै आङो न'आव थांनो नागिरदों लोगोफोर बोराया आंखौ दोननानै फैगोन आरो बियो थाया ओमफ्राय आं थाबोगोन साननैसो न'आवहाय एसे खामानि दङ आइजों बाबाजोंबो गैया फंबाय हारसिंल'सो नालाय ओंखायनो आङो साननैसो थाहैनो होननानै ओंखारबोदों लोगोफोर नै लोगोफोर मोनफैबायानो आङो न'आवहाय नायलांदो लोगोफोर जोंहानि बागानानो जि हाग्रा मोसौ खानो नागिरदों आरो ओमफ्राय आं लोगोफोर मोसौ खास्लायनोसैलै नै राजा गैया माने आइमोनहाबो गैया आरो आइजों बाबाजों बिजनियाव आलासि जाहैदों ओमफ्राय आं न'आव थाफैथ'नांबाय राजा फंबाय हारसिंल' नालाय ओंखायनो एसे नेनो खाथि नालाय लोगोफोर फैबाय थानो गोनां जायो देवारखौनो गिसोयो आंनो जि हाग्रा जोंनि बगाजुलियाव अयथासार हाग्रा जायो ओमफ्राय नै लोगोफोर मोनसे खोथा जोंना दाख्लै नैबेजों मैदेर थांदों आरो मैदेर आगानखौ नायोबा नै आयौ आं गिसोयो नै बे मैदेर आगान आरो ओइ नै
ओरैजाय थांदों मासे ओमफ्राय मासेया नै ओरैजाय थांदों गिरु फारुनो मैयानि हरावबो फैदोंमोन ओमफ्राय दाख्लै फैदों ओमफ्राय दाना मैदेरा जि न' सिफायग्रासो जादों लोगोफोर मानै माथाम दङ ओमफ्राय बिसोरो एकदमबारे मा खालामो आदार गैया नालाय दायो जेरावबो माबायो आरो न' हाबनानै माइरं बिदिल' जाबाय थायो ओमफ्राय बिराद गिनांगौ जादों ओमफ्राय दिनै हरावथ' आं हरसे उन्दुखायाखै लोगोफोर हरनि 3टायावसो उन्दुलांदों आं हरसे मैदेरखौनो ओरै होलाय ओमफ्राय खोनासंबाय थानानै गिनानैनो दाना मोनथारलाना ओंखायनो गियो नै लोगोफोर जोंहानि गय बागाना नै ओरैजायबो ग्रोम ओमफ्राय नै ओरैबो मार गय जायोलै बगाजुलियाव लेवारखौनो गिसोयो आङो नै ओरैजाय मोसौखौ मायाव खानो जादों आङो नै ओरैजाय जि आराम बिबार बारफिनबाय आरो गया ओमफ्राय लोगोफोर गाबोनसो फैयोनो आइमोनहा ओंखायनो आङो मैया फैदोंमोन दिनैबो स्कुल गनानै फैफिनबाय आं न'आव ओमफ्राय गाबोन थांसै आरो ओमफ्राय आदामोनहाबो फैगोन दाहाय आदाया दिनै गुवाहाटिनिफ्राय फैदों ओमफ्राय आदा बाजै इसोरबो फैसिगोन आरो मोसौखौनो मायाव खानो लेवार बारियाव ओइ बाबु जोहोलाव सिखार' ओरैबायदि गियो आरो लोगोफोर जोंना मोसौआहाय मैदेर फैबा नै बेजोंनो बारि इदि फैलाबायो नालाय ओमफ्राय मोसौफ्राबो गिनानै फेफे फुफे गसंख्रांजोबो आरो दिनै हरावबो नै बेजोंनो बारलांदों दाख्लैबो बेजों बारलांदों गिरु फारु जाथारदोंलै जोंनि जायगायावहाय सौनोसो नागिरो नो नै नालाय सौनोसो नागिरो जा मोसौ गाय मासे ओमफ्राय फिसा मासे ओमफ्राय नैबे मासे दं आरो हालेवा नालाय ओरैनो ओमफ्राय नैखौबो फाननांसिगोनसो खाग्राबो मानसि गैया नै आरो खान्थाला जि मोजां थायलायबाय गिदिर जाथारबाय आं दाख्लै खोन्थादोंमोन ना लोगोफोर थांनाय भ्लगावहाय नै सोरबा जानोबा फैबानो जाबाय राबायानो खोमा गावलायलायबाय नै राबायानो इयो जि गिदिर जाखादों नै गाहायावनो थायदों आरो नै मोनहा सलायलायनाय जानो गोथावथार दैया जोंना बिदि फैयो लोगोफोर दैया ओमफ्राय नै जोंबो दंग' दं दायो दैज्लांनि माइ गायनो दै फैबाय आरो ओमफ्राय पाइपआ जोंना बेयावनो फैखायो बरिं दं नालाय ओमफ्राय आजावनानै दोननांगौ आरो दानि बावैसो फैदों आं जि होरिबो सुखांजोब्बाय लोगोफोर मोसौ गाय दामब्रिया बेखौ खानांसिगोन गाइखेरखौनो सेरनो रोङा आङो लोगोफोर गाइखेर सेरबाबो जोजायोसो लामाखै लांनानै खाहैनांसिगोन र' थु गाइखेरखौ जाजोबलायबाय इयो आइ थानायमोनबाथ' खननै सेरोमोन जोंहा ओमफ्राय आङो इ न' खाथिनि मादैखौसो सेरहोफैदों आरो आं रोङा नालाय सेरनो नै लोगोफोर आङो हासबेन्डजोंहाय न'आव फैफिनबाय आरो साननैनि उनावहाय ओमफ्राय बिराद खामानिमोन नालाय स्कुलावबो थांलाय फैलाय इदिनि थाखायनो आङो माखासे ब्लगफोरखौ आङो खालामनाय जायासै आरो लोगोफोर डाइरेक्ट आङो फैनायखौ खिथिबाय नै थांगासिनो न'आव ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय नामदानि नै आयो जिजौ मावदो बारदो आं मानिफ्राय मोनजाबाय थादों संदो नै बेखौ जि गिदिर बारदो आयु ओइ सामान दं माथो नै नैथिंमानि इथिंबो दंसोयो नै उइ मैखुन ओइ आथिङाव गालांबावबायसो नो हनै अबेयाव नै उइ मैखुन हरदो बारे बुरजा आरो नै फिसाखौ दोनबाथ' मालाय बारसाबावगोनसो नै दुस्थ'फोर जा नोंसोरखौ भिडिअ लादो आङो मिथिबायना ना चो 9था दं गासै 10थामोन मासे थैबाय ओइया थिख्लिख्लि देरख'नो हायाखै ए नायलाय जि होखारलायो गावजों गाव आदार जासोबाय नै
फानजासिगोन मास मोनसे बारबाय खोमा